हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आलोगसे बर' हारिनि आंगो लोगोफोरनि माबा प्रकाशना जेरै नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ खुलुमनाय जासिहरबाय लोगोसे आं बैसोरखौ निमाहा बिहरो जायफोर मानसिफोरा आंनो भिडिअ बानायनो हरदोंमोन बा बे भिडिअखौ आपल'ड खालाम होननानै बुंदोंमोन बाट आं बिसोरनि भिडिअखौ आपल'ड खालामनो हायासै बाट आं लासै लासैनो आपल'ड खालामलांबाय थागोन लोगोफोर आं नोंथांमोननि सायाव माखासे गोनांथि खोथा बुंनो सानदों जायफोर मानसिफोरा आसामनि बाहेरायाव थांनानै दङ नाय लोगोफोर नोंथांमोना आंनाव कल खालामदों कि माला ट्रेना खुलिगोन माला ट्रेना खारगोन माथो ट्रेनखौलायनो 3 एप्रिल माने 3 एप्रिलाव माथो हरगोननो जोंखौ लांफैनो थाखाय बेफोरबायदि सोंहरदों गासिबो मानसिफोरा आंनाव कल खालामना सोंहरगासिनो दं बाट आं दासिमबो आंहायबो बुजिनो हायाखै बे निउसखौ सोर स्प्रेड खालामदों सोर भाइरेल खालामदों बबे निउसाव नुखो बबे टिभि निउसाव नुखो आं बेखौ सोंगासिनो दं बाट रावबो खोन्थानो हाया गामि गामि बेफोरबायदि दावराव जासोदोंनो माबा 3 एप्रिलाव माने ट्रेन हगारहरगोन मागोन होननानै लोगोफोर निउस चेनेलाव दासिमबो बेफोरबायदि आपल'डबो खालामनाय जायाखै आरो दासिमबो बेफोरखौ एनाउन्स खालामनायबो जायाखै लकडाउन 21 डेजखा दासिमबोथ' 10 दिनसो थांदों खोमा नङा होमबा स' बिनि गेजेरावहाय 10 दिन बा 9 डेजसो जादों स' बिनि गेजेरावहाय आरो माखासे दंबावोसो पेन्डिं दायो एसेबां गोरलै नङा ट्रेन खारहोनाया बारायनायनिफ्राय बारायलागासिनो दङ बे भाइरासआ मिथिबायना जोंनि भारत हादराव दायो 1000निबो बारा जाबाय सुबुं अनजिमा बेजों इनफेक्शन जानाया बाट बे बाथ्राया रियेलाव फैगासिनो दङ बा आं बेखौ उनाव रायज्लायनोसै माखासे बाथ्राखौ बुंनोसै कि माखासे सुबुंफोरा भिडिअ बानायनो हरदोंमोन आं जायफोरनि भिडिअ हरदोंमोन आं बेखौ आपल'ड खालामदों बिसोरो माखासे सुबुंफोरा मददबो मोनबोबाय आरो बिनि गेजेराव जेरै हमना ला सिलचरनि माखासे मानसिफोर सोरबाफोर बिदिनो डनेसन हरनाय आं बिसोरनोबो कानेक्टिं खालामना हरबाय बिसोरनोबो माखासे जेरै हमना ला आरो कर्नाटकआव हटेलाव खामानि मावनाय 3 मानसि बिसोरबो माखासे डनेसन मोन्दों जानांगौ आरो बिनि गेजेराव आंबो पार्सनेलि बिसोरनो डनेसन हरबाय आरो बिनि गेजेराव बे कर्नाटकआवनो 500निबो बारा होननानै जाय मोनसे जातिस बर' जाय बिसोरनि भिडिअ मोनसे बानायदोंमोन आं आपल'ड खालामदोंमोन बिसोरनो माखासे सुबुंफ्रा पलिटिकेल लिडारफ्राबो डनेसन हरदों होनना बुंदों आं मोनथिबाय बाट बिथांमोना निजेनो भिडिअ बानायगोन पार्सनेल आरो बेखौ आंनो दैथायहरगोन होनना बुंदों बे मोनसे बिसोरनि थाखाय थेंक्स जासिनायनि भिडिअ हरगोन होननानै बुंदों बाट आङो एक्सप्लेन आं खालामथ'ला मानो होनबा बिसोरनि माने भिडिअखौ बिसोरनावनो बुंथोंसै जाय डनेसन होदों बाट आं मोनथिबाय सोर डनेसन होदों बिसोरजोंबो रायज्लायबाय आङो आरो बिनि गेजेरावहाय माखासे सुबुंफोरखौ लिस्ट खालामनानै आङो दैथायहरबाय जेरै बिसोर गावसोरनो बिहरदों लिस्टफोरखौ बाट नामखौ बुंना लायाखै आरो बिसोर बुंनोबो होआखै बाट आं बिसोरो लिस्टखौ हरबाय जेरै हमना ला नैबे स्क्रिनाव होनाय जातिस बर'मोनहाबो थालिर दांसे मोनलायबाय सरकारानो होफैबाय आरो बिनि गेजेराव आं कमिउनिटियावबो पस्ट होदोंमोन बिथांमोनखौ चेकआपनि थाखाय मेडिकेल चेकआपनिबो थांबाय आरो सरकारनिफ्राय पुलिसफ्रा थांनानै बिसोरनो जानाय लोंनायनिबो प्रभाइड खालामबाय आरो बिसोरनि खाथियावनो थानाय सासे मानसिफोरा माने सासे मानसिया आरोना नायनानै मा जादों होननानै बियो फैनानै नायफैयोब्ला नुनो मोनबाय ओरैबायदि स' बे घटना हिसाबै नायनानै बिजिरनानै बिथाङा माने 10 दिननि जानाय लोंनाय फ्रि होगोन होननानै मा जायो दाउ बेदर मा जायो बेखौ होगोन होननानै बिथाङा बुंनानै लाबाय जुदि बे बिथाङा 10 दिननि जानाय लोंनाय होआब्ला अब्ला बिथांखौ माने जेलाव जोबगोन होननानै पुलिसफ्राबो बुंनानै गालांबाय गोबां गोजोननाय मोन्दों बिथांमोनखौ मदद होनो थाखाय जोंनि माखासे पलिटिकेल लिडारफ्रा बे मेसेज दैथायहरबाय एप्लिकेसन दैथायहरबाय कर्नाटक स्टेटआव आरो बिनि गेजेराव बिथांमोननि सरकारा माने बिसोरनो मदद हरबाय आरो केरेला स्टेटनि गभर्नमेन्टखौबो आङो धन्यबाद जासिहरो खुलुमनाय जासिहरो बिथांमोनाबो मदद होगासिनो दङ आरो माखासे गोबां खोनादों जायखौ आं आपडेट होबाय थागोन नाय लोगोफोर नोंथांमोना कल खालामस्लायस्लाय आंनियाव कल खालामस्लायस्लाय आं नोंथांमोननि स्क्रिनाव मोनसे सावगारि होना होनि बड'लेण्ड हेल्पलाइन नाम्बार इज एभेलेबल नाउ होननानै जोंहा बिस्वजित दैमारि साराबो होखाबाय स' बे जाय सावगारि बेयावनो नोंथांमोना बे नाम्बारखौ नट डाउन खालामना ला आरो बिनि गेजेराव नोंथांमोना माबा मोनसे सोंलु जुदि नोंथांमोना मोनसे मदद लानो लुबैदोंब्ला गासिबो नोंथांमोना बेयाव कल खालामना सोंहरनो हागोन आरो मदद लानो हागोन आरो बिनि गेजेरावहाय पुलिसफोरनिबो नाम्बार मोनगोन आं बेयाव स्क्रिनाव होना होनि बेबो आसाम पुलिसफोरनि हेल्पलाइन नाम्बार आरो बिनि गेजेरावहाय नैबेबो जाय मानसिफ्रा आउट अफ जोंनि आसाम स्टेटनि बाहेरायाव थांनानै खामानि मावहैनाय बिथांमोननि थाखाय नैबे आं सावगारि मोनसे होदों बे सावगारिनि नाम्बारफोरखौ नट डाउन खालामना ला आरो बिनि गेजेराव आं बेखौ बुंनो सानो कि ओरैनो जानला मानला सोंनो थाखाय कल खालामनाङा माखासे नोंथांनि जायगायावनो गुबुनफ्रा कल खालामनानै माखासे मदद माने ओरैबायदि खोन्थाहरनाय माने प्रब्लेम खोन्थाहरनाय खैफोद खोन्थाहरनाय बेफोरबायदि थानो हागौ जायखौ आं भिडिअ बानायनानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो हायो आरो आं बेखौनो बुंनो सानो दायो जाय ट्रेन बेयो खारनायाथ' पसिबल नंखाया बे इम्पसिबल आरो बिनि गेजेरावहाय दाथ' माखासे मानसिफ्रा सरकार होनगासिनो दङ दायो
खुनु सरकार गैथ'वा दायो जाबाय कड अफ कन्डाक्ट बेवहाय सरकार गैया इलेक्शन पार्टीसो दंसै स' माने इलेक्शन माने पलिटिकेल पार्टी इलेक्शन जानायनि समसै जों एबार सरकारसो दागोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ सरकार दागोन नोंथांमोना जायनो भट होगोन बेनो देरहागोन स' आं बे बाथ्राखौ नोंथांमोना आं नोंथांमोननि सिगाङाव बुङाबाबो जासै नोंथांमोना मिथिखायो लोगोफोर आं मैयाहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बिबारि बसुमतारीनि जायनि न'खराव जानाय लोंनाय गैलामोन बिसिनि न'खराव थांनानै 20 केजि माइरं आरो आटा 1 केजि थाव सेरसे दालि सेरसे सयाबिन पाकेट मोनबा साबोन हैदों आङो स' बिनि गेजेरावहाय जोंहा बेयावहाय गोबां माने दुखु फोरमायनाय थायो कि बिसोरो माने जानाय लोंनायनि खेथ्र'ल' नङा थानायनि खेथ्र'आवबो गोबां खैफोदाव दं मानो होनबा मालायनि न'आवसो थानांदों माखासे सुबुंफोरा गोबां कल खालामदों आंखौ मदद होनो बेयाव बिबारि बसुमतारीनो फैसा हरनो डनेसन होनो स' आं बिथांमोननो बे कन्टेक्ट नाम्बारखौबो हरबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बिथांमोना सोरबा 1000 2000 डनेसन हरदों आरो बिनि गेजेराव जों बिथांखौ मेडिकेल चेकआप खालामनायथ' नङा माने ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय मोनसे जायगायाव माने पेरालाइसिसनि बडि माने खालामनाय बेयाव थांनो नागिरदों जों बिनि थाखाय गारि भारानि थाखाय जों बुथुमदों दासिबांहाय जोंनि आखायाव 2000 जाबाय बे 2000नि गेजेराव बारायलांगासिनो थागोन स' बेवहाय नोंथांमोना मदद हरबासो बेबो बारायगोन स' नोंथांमोना जुदि बे गारि भारा बेखौ लांलाय लाबोनायनि जुदि भारा नोंथांमोना मदद होनो गोसो जादोंब्ला आं नोंथांमोनखौ पिक्सार सावगारिखौ होगोन नोंथांमोना नै एसेबांखिनि मदद होदों होननानै स' नोंथांमोनहा जुदि बुङोब्ला कि जोंनि सावगारिखौबो हो होननानै बुङोब्ला स' आं बेखौ सावगारिखौ होनानै होगोन नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ खोन्था गामिखौ खोन्था फुल एड्रेसखौ खोन्था होनानै होनाय जागोन नोंथांमोना एसेबांखिनि मदद होदों होननानै स' नोंथांमोना जुदि मदद खालामनो गोसो जादोंब्ला आंखौ कल खालामबानो जाबाय जोंनि एकाउन्ट नाम्बारखौ जों हरगोन बाट स्पेसियेलि नोंथांमोना जुदि बिबारि बसुमतारीखौ मदद खालामनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना बै बिबारि बसुमतारीनि सायाव भिडिअ बानायनायाव थां डिसक्रिपसनाव एकाउन्ट नाम्बार होनाय जादों स' बेयाव एकाउन्ट नाम्बार होनानै होनायखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै बेवहाय डिप'जिट खालामना हरनो हागोन ट्रेन्सफार खालामना हरनो हागोन नोंथांमोना मदद खालामोब्ला गोबां गोसोआ गोजोननाय मोनगोन बिसोरनि हा हुआबो मालायनि बिथायावसो थादों बाट बिसोरनि हाखौ जोङो जेसेबांखिनि लादोंमोन बेखौ जों रायलायनानै होनो सानदोंमोन बाट बेयावहाय नोंथांमोननि मददनि गोबां गोनांथि लोगोफोर आरो आदै मादैमोन जायफोर साख्रि मावदों जायफोर बिजनेसमेन जायफोर कन्ट्रेक्टर मावदों बिथांमोनाबो एसे स्टेपखौ एसे आगान बारायनानै होदो जायफोर एक्टर एक्ट्रिस बर'फोरनि बिथांमोनाबो जुदि हायोब्ला जि हायो 500खौबाबो हरनो दालाजि 100खौ हरनोबाबो दालाजि 1000खौबो हरनो दालाजि नोंथांमोना लागानो हरनो हाया मानो जुदि हरनो हायोब्ला नोंथांमोना आंनो बे स्क्रिनशट डिप'जिट हरनायखौ आंनो खोन्थाहर आरो बिनि गेजेरावहाय बै फट'खौ हरबानो जाबाय आं नोंथांमोननि सोमोन्दै खोन्थाना होगोन नोंथांमोना डिप'जिट खालामदों होननानै माखासे सुबुंफ्रा बुङो कि मानो जोंनि बर' हारिनि गेजेराव एसेबां मालिक दङ मानो बिथांमोना कन्ट्रेक्टर दं बिथांमोना मानो बे खैफोदनि समाव मानो मदद खालामा जेरै हमना ला दा कर'ना भाइरासनि थाखायनो माखासे सुबुंफ्रा गोबां खैफोदाव गोग्लैना दङ स' बिथांमोना दा बे भाइरासनि थाखायनो स्टाक जाना दं बिथांमोनखौ मदद खालामनो रिकुवेस्ट खालामदोंमोन स' बिनि गेजेराव नोंथांमोना आसा खालामो बिनि सायाव मदद खालामगोन माखासे सुबुंफोराबो स्रोदै मदद खालामखुमागासिनो दं बाट बिथांमोना गावसोरनि मुंखौ बुंनो लाजियो खोन्थानो माने बादा होदों स' बिनि थाखायनो आं माखासे खोथाफोरखौबो खोन्थायाखै स' बिनि थाखायनो बुंनोबो नामखौबो बादा होदों बाट बिथांमोना मदद होदों लोगोफोर येस आंसो मिथिगौ मानो होनबा बिथांमोना आंनो दैथायहरदों स' बिथांमोना मदद होदों स' बाट बिथांमोना मुंखौ मेनसन खालामनो थिनाखै आरो जेबो खालामथिनाखै बाट गावसोरनि मुंखौबो आंनो मिथिबावा पार्सनेलि बिथांमोननि मुङा मा मिथिबायना आंनो मिथिबावा स' थेंक इउ स' माच बिथांमोना हेल्प खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच